आइदै नोंखौ आं जोबोद खस्थ' मोनथारबायलै बिमा बिखायनो आं सासे रुवाथिखौनो रुवाथि सालाय बिजौआव खालि रुवाथि नोंनि थाखायनो बेसे मा जालांखो नों थाखा फैसा बेफोरखौ जेबो जिंगा दासिलै बिमा आरो गोसोफोराव माबा माबि सन्देह साननायफोरखौ ज्राब गार बेवहायनो खुसि दं नोंनो माबा माबि साननायखौ ज्राब गार आं मावनो हासान्दि रावबो रुवाथि सिख्लानि गोनांथि गैया आं जुदि सोरबा सिख्लाखौ जुलि लानायमोनब्ला दाहालागि जखायथामानो जाबायमोन नोंनि सन्देहआवनो आङो मानसिफोरनि सिगाङाव मोखां नुजानो हालिया आरो जुदि रुवाथि लायाब्ला मानसिफ्रा नोंखौसो बदनाम होगोन गोसो गुसेब नेर'माइन मा बुंखो नोङो लाबोबाबो जानला मानला नङा हले नोंनि खोथाखौ आं मिथिगौब्रा बिमा नोंनि गोसोखौ आं मोजाङैनो हमनो हागौ आंनि बाथ्राफोरखौ नों बुजि मोनखायो नङाना